बिलि आं मानो इसेबां लोरबां आंनि गोसोआ मानो बेखौल' हास्थायो हे लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान आपडेट्स भिडिअ बर' होनाय जालायबाय लोगोफोर स' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायलांबाय थागोन होननानै स' लोगोफोर आं दिनै संदान आबुं बर' सावथुननि सायाव नोंथांमोननिसिम गोदानै आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर जोंहा दायो संदान आबुं बर' सावथुनखौ एपिसड 1 निफ्राय फारि फारि एपिसड 10 सिम हगारनानै होखाबाय दे लोगोफोर जाय बिथांमोना बेनिखायनो संदान आबुं बर' सावथुननि एपिसड 10 खौ नायाखैबा दायो नोंथांमोना बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलाव थांनानैहाय नायहैबानो जाबाय दे लोगोफोर स' नोंथांमोना बे एपिसड 10 भिडिअखौ सोर नायखांखो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर ओमफ्राय आरोबाव लोगोफोर नोंथांमोना बे गोदानै फैबावनो गोनां नेक्स्ट एपिसड भिडिअखौ सोर नायनो एक्साइटेड जानानै दं कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबावबाय दे लोगोफोर स' लोगोफोर नोंथांमोना एपिसड 11 भिडिअखौ थाबैनो नायबावनो थाखाय भिडिअखौ लाइक कमेन्ट साबस्क्राइब शेयार खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर मानोना बिथांमोना नोंथांमोननि सापर्ट आरो हेफाजाब मोनबानो बिथांमोनहा माखासे एपिसडफोरखौबो थाबैनो रिलिज खालामना होगोन स' लोगोफोर नोंथांमोना संदान आबुं बर' सावथुननि एपिसड 11 खौ नायनो थाखाय साननैसो नेनानै थाथ'बानो जाबाय दे लोगोफोर जानो हागौ बिथांमोना सानसे साननैनि आगोलाव बैसागुनि थाखाय दोनथ'दों जानांगौ बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायनो थाखाय साननैसो नेनानै थाथ'बानो जाबाय दे लोगोफोर स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेट्स भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै भिडिअखौ साबस्क्राइब लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर स' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर स' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन बाय